morning everyone. Hello guys, खुलुमबाय आंनि new delivery YouTube channel आरो Facebook पेज आव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनो हानाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। जोंहा दिनैहाय गुसुगाव मोनसे गामियाव थांनो नागिरदों आरोना, नैथि खेब। मानो होनना बुङोब्ला बिखुनजोना मुलिफोरा जोब्बाय आरोना, टाइफयडनि मुलि, ओमफ्राय बिखायाव गुसु गुसु मोनो जाहैदों, सायाव गोजाङो सिङाव गुसु गुसु मोनो। दा बेखौनो लायनो थांनो नागिरगासिनो दं। अनेक रोखोमनि मुलि मोनो आरोना, बिखानि मोनो, कफनि मोनो, मा मानि मोनो आं दायो खोन्थालांबाय थानोसै। जोङो दा नंगौमैबो गैया, माने माबा आंनि हासबेन्डआबो गैया आरोना, जोङो टट'जोंसो थांगोन आरोना। टट' लेंहरखाबाय, टट' फैगासिनो दं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांबाय थादो। सोर सोर थांगोन होनोबा जोङो बिखुनजोजों आंजों थांगोन आरोना, ओमफ्राय दैसा थांफागोन। आं ओंखारबाय नै, बिब' फिसौ दंहैग्रोयो आरोना लामायावहाय। टट' फैबाय, थांसै। मा मुलि मोनो होनोबा बिखा गुसु गुसु मोननाय, आथिं आखाइ सुखोनाय, टाइफयडनि मुलि मोनो, ओमफ्राय कफनि मोनो, गुजुनायनि मोनो, मोदोम गुदुं जानायनि मोनो, अनेक रोखोमनि मोनो आरोना। बहराव मोनो, आमायनि मुलि। सोर सोर जादों लांफैबानो जाबाय आरोना। गुसुगाव मावजि गामि, बुरिनि नामा देलाय बुरि। जाय मिन्थिया, बे मिन्थियैफोरनि थाखाय आं खोन्थानि आरोना। गुसुगाव बास स्टेन्ड मोनफैबाय, बास स्टप, माने बेयावहाय गारि लाखियो। बेनिफ्राय खोला साइडजों फैनाय लामाजों फैनांगौ आरोना। खोलाजों फैनानैहाय दालां मोनसे गोजौ मोनफैगोन। बे दालां बारथारलांनानै दावखोलांबाय थानांगौ। खोलाजों दावखोलांनानैहाय मोननै दखान मोनगोन आरोना, मोननै मोनथाम दखान, बाजार फिसा जायोनो बाव। बे दखानाव सोंबानो मोनगोन देलाय बुरिनि न'आ अबाहाय होननानै। आमायनि मुलि, गोरबो सावनायनि मुलि, टाइफयडनि मुलि होनोबा नामजादा आरोना। ओमफ्राय बेनाव सोंबानो मोनगोन। बिनि आखिनि लामाजों थांबानो मोनहैबाय आरोना। फैबानो जाबाय सोर सोर फैयो गोसो। थाव गोथाङालाय? थाव गोथाङा दंखायो ना लाला? बिसिनाबो थावनि सोना लादोलै बेखौ गासिबो। औ दे। मायाबाय? फिथोबनि मायाबाय? नाखौबो दोनै दाउ जाना मारा दाउखौबो मोनायाव जादों दाउ लखा। बेनो आंबो मोनायाव जादोंमोन। दाउआ एसे बोरैबा जायोनो टाइफयडआव। माने दाउआ सोदों ना मादों जों? सोदोंमोन नालाय। बे माबानि टाइफयडनि जादुआ, ओमफ्राय नैबे गेसनि, दुरबल मोननायनि। बे जाहैबाय बिखा गुसु गुसु मोननायनि। आं गरम दांबाय। 100, 200, 300. Ayo dulu. Amayनि बानायखानाय दङ आरो गुरदों। आइ बिखुनजोखौ ना गुरनानै मोननाय। आयौ खान्थाल बेगरजों जादोहाय, जि गोथाव जाखादों। बेसेबां बेयो? 50 बेयो। न' आयौ खुस्रा गैया जोंनावबो। बेहायनो होखांबाय। औ, बेनाव 500 थाखा ग्रुप जादोंथ', आंनाव दंमोन। दसे गुरै नङा मालाय, जि मोजां ना मोनदों। सिब्रुजों जानोसै आरो। आंना बे आइनिसो नाया। ए, मेवाइजों जानो होननानै दावराव जानाया बेनो खोमा। मोजां, गावनो गुरैदों ना मा जाखो? गुरैदों, गुरनानैथ' दासो फैदों बे। मानसिया जि मावखायोगोन
दल' थाखागोन न' सालाफोर गैया नामा बेनालाय ए हाबा जायाखै आरो दाबो थाथ' होमबालाय नोंस्रा खालेंनि माने आङो आइ सपनावबो मोननै बिहरदोंमोन लक्ष्मिनि मोनसे गिया हाथ फैसायाबो फ्रिज दंना मुलि फिथोब खानख्लाजोबदों ओरै दा सैमाखौ गिदों मुलिया संबायसो गानो थांसै दाउआबो ओमफ्राय 5 केजिसो जाखागोनदां नैबे दाउआ 5 केजिसो जागोनदां आयु आयु मासे गिदिर दाउ दैसा नों मा जादों दादै हा होन दे दादै जादों आबैजों दादै itu kan ses bisa apa lebih khusus bau